गोदाव सोराव प्रमद बर'नि हिनजावखौ लानानै बिदि दुगा जाबाय ओमफ्राय जुदि नै बाजै जुदि हिनजाव गदाय लादोंला लामारगोनला खिन्थु दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया आयं मैखोमनि हिनजावानो आयंखौ एल'बाय एल'ग्रा आदानि क'क्राझार फैग्रोमोना फुरा बे निउसखौसो मोनलायबाय आं नै क'क्राझार सफैबाय नालाय बड'लेण्ड रादाबनि जोंहा मैखोम सार बिथांखौ आं बार खौरां लाबोआ जागौमोन बिनि सायाव मोनसे समाव बड'लेण्ड रादाबाव एखे आंखौ ओरै सिलाय लालायनाय होदोंना थामनेल ओंखायनो दा नंगौ नङा मा जामारदों बेखौहाय बड'लेण्ड रादाबाव क्लेरिफिकेसन होफैगोन नामा नेगासिनो दं माला होफैगोन दा मा जामारदों जाथाया मा बुंखो क'क्राझार मोनफैबाथाय आंनि जायगा मोनफैबाय मोनलायो गोजोननो जोनोम थावनिया उदालगुरिबाबो माने एक्सट्रा बेलेग फिलिं फैयो आरो क'क्राझाराव आंनि जायगा ओंखारबाय खौराङा मामोन नायदो औ ओमफ्राय दा जेनेबा आंखौ एथ'ग्राब बदनाम खालामबाय आंनि लोगो दोगो हौवाबाबो हिनजावफोरबाबो मारै एफारायदि बदनाम खालामो आंथ' इनि हिनजाव नङाना औ आंथ' इनि जेबो नङा बेनिखायनो नोंखौ बारा डिस्टार्ब खालामला गोरा डिसिसन लालै मा जाला जा मानसियाखौनो बियो गोदाव सोराव बे प्रमद बर'नि हिनजावखौ लानानै बिदि दुगा जाबाय थादों प्रमद बर'नि हिनजावा आं नोंजों जाथिबो नङा खुरमाबो नङा नोंनि जानोफोरलाय आंलाय नख्लाय मा खालामाखै होननाथ' माथो आखुथो लानानै देखायनायलाय औ माखौ लानानै जानाय बे होफिननायखायसो बेबो मावनो होफिननायखायसो कमेन्टसानो लाजाया बेखौ रायनायफ्रा लाजिसिंसिं मोनो आं मानसिफोर रायनाया ओमफ्राय जुदि नै बाजै जुदि हिनजाव गदाय लादोंला लामारगोनला खिन्थु दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया आङो नाङा इदि हौवाखौबो आं हौवा लानानैनो आङो मोनबोखाबाय खिन्थु आं नाङा जुदि हिनजाव गदाय लामानोबा दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया नाङा आङो आयो नांखाया आङो थैब्लाबो थैनायसै बायदि खालामहैखायो गुबुनाखौबो बिदिनो थैनायसै बायदि गोसो थोलाय थिखागोन ओरैबायदि खालाय थिखागोन ओरैबायदि नाथाय गावदि आखायावनो गैया गावदि गुदियावनो गैया नै बेखौ जेबो फाथा मोना सलमन आंनि हौवाया मिथिबाय दा बिराद सैमानि सैमा अगियान सैमा बोरमाफोरबायदि सैनि गियाना सास नोंखौनो नोंनि गावनि हिनजावखौनो माबायदि बदनाम खालामनाया नोंखौ बदनाम खालामाबायनिया आंखौहाय आङो सिमाङाव नुखादों आंखौ होनखादों सिमाङावहाय नोङो नोंनि बिफाया नोंखौहाय नों जाय हिनजावखौ माबा खालामो सानो बे हिनजावनो नोंखौ नोंनि फिसाया नोंखौ मा खोन्थाना होदों होनखादों आं बिदि नुखादों नोंथ' आंखौ फुलमल नों बायदिसिना खोन्थाना होनखादों आरोखि आं मोगथाङाव गाव फैनायाव न'आवहाय ओमफ्राय नै आं सानसेलाबो आं खोनागोन सानदों दिपिकाजोंहायबो बिदि जादों दिपिकाजोंबो बिराद बिदिनो आं दिपिकाखौ बुंहरबाय दिपिकाबो मानिया उनावहाय बिनि गियान खेरथाबो मोनजोबनानै फुराना जालांबायना एसे गोबाव सोलायनाया ओमफ्राय उनावहाय बिदिनो जेरै नों दा खोन्थाहरदों दिपिकाया गावनो आंनावहाय बुंहरनानै बाजै आं मिथि बुजियावहाय आं गोरोन्थि मावबाय आंखौ खेमा खालामदो आं नोंनि फिसायजों गाज्रिबो थांबाय बिदि होननानैहाय बे आङो खमा लाहोदों होमब्ला हिनजावफ्रासो मोजां दा हिनजावफ्रासो बेसेबां बुजिनानै गावनि जिबनखौ बासायनानै दे साननानै बुजिनानैहाय जुदिबा जा मावबाय बेनिफ्राय गोजानाव था होनदों आं मानो होनोब्ला आंनि बिफाया बिराद मुर्ख होननानैहाय ओरैबायदि ओरैबायदि गावखौनो जेबो साननो हायालै केयारलेस मबाइल थुयो अखा थब्ले थुयोमोन मिथिबाय दा सलमन औ मानोथाय सेंग्रा गोरलै बायदि ओरै होनलायखायो गावखौ आंलाय मा बोरायनो आंलाय मा बैसो जादों होनलायखायो बिदि होनलायखायो बिदिखा जेबो गैया हा थखसेबो गैया बे दा नै जा न' लुनाय थादों बेबा थाखा थाइसेबो गैदेना नों दाबायदियाव माबा मोनसे जा न'खराव खैफोद मालायनाव गन्थं फाननानै बियाब्ला जिबनावबो दाहायनो हाया आं जेब्ला हस्पिटालाव नानिखौ जोनोम जानो थाहैदों बियो फैसाखौनो होनो रोङाखै फैसा होनो रोङाखैयो ओमफ्राय सोरनाव बेखौ थाबाय थाखो बिलाथ' एसे गोबाङैनो जाबाय ओमफ्राय जानानैहाय आं होनबाय फैसाथ' थोनाय नोंले आं लांनायाथ' जोबबाय गावथ' आंहाय गैया होफैनो रोङासै ओमफ्राय सोरनावबा बिहर थाबाय नामाथाय 30,000 थाखा ओमफ्राय बे 30,000 थाखा बिहरनानै उनावहाय मेन्टेना आं 35,000 बायदि लांदों आं बिदिनो बिहामजोफोर जानायफ्रावबो प्रदीपनि हिनजावमोनाव बिना लांदों आं नैबे प्रदीपखौ सिनायखायो दा बेवहाय
होमब्लालाय बिसोरनावहाय होमब्लालाय इयो नोंखौहाय होमब्लालाय बे मास्टारनिसो होननानै मारै इदि फानबावो गावनि हिनजावखौनो नों मास्टार इदि बुंदेरनो नाङा गोदोहाय जोङो सिख्लायाव जा गोसो थोलायदोंब्लाबो जों जेबो बिदि जों आंगोलियावसोमोन ओमफ्राय बियो मानो इदि बुङोलाय मानो इदि बुङोलाय गोसो थोबाय मालाबाबो जों बिदि सोमोन्दो गैया जों जेबो माबा गैया गावबा दा आंखौहाय आङो गाव खस्थ' खालामना गरायला नोंनि मास्टारा आंनानै गाव आंखौ जरायो नै बिदिल' ओमफ्राय नै खोनाबाय ओमफ्राय नोंनि हौवानिफ्राय हौवा मानसिफोरनाव इदि एथ' गाज्रि राव ओंखारना दोनो इनि खुगायाव ओरैबायदि गाज्रि बिस गोनां खोथा खुगानिफ्राय राव बुङो मारै एथ' गाज्रि बुंनो हायो दा आं आसरित मोनोहाय खारनाय मोनलायखायो हां आयु आयु खोनासं बिसिनि जाथियानो सब बिफायाबो हिनजाव गदाय बिमायाबो फिसाय गोदान बिब'आबो बिदिनो एकदम सान्थि गैया बिदि गोजा लायनलाय बिदि बेनिखायनो दा बे दोरोंखाखौ बियो लानो नागिरो मिथिबाय दा बिदिफोरनिफ्राय गोजानाव थानो हायोला बिराद मोजां आरोना मानो होनब्ला दोरोंखौ होसोनाया बिराद गाज्रि आरो मिथिबाय दा जेनेबा नै खोनाबाय बाजै आंखौहाय जेबो आंनि नाम लाबाबायो हबेनो मेसेज हबेनो फन हबेनो मेसेज हबेनो जिखुनु हिनजावफोर हौवाफोरनो आंनि लोगोफोरनो इयो लागायबायनानै हगासिनो दङ ओमफ्राय इदि दाख्लामथोंसै बाजै माने आंखौ सान्थि मोनबाय नोंबो एसे बुंदो अननानै आङो होनखायो आं बेखौ रायलादि होनो आं आन्दाज मोननायावहाय नोङो बेखौहाय नोङो खेदाव हरबाय थायो नोङो दिस्टार्ब खालामो नोङो मुर्ख होनदों आङो जुदि नों थिग थायोब्ला बे फुलमनाबो नोंनि न'खरखौ नुलांखाबाय गथ' गथायखौ नुलांखाबाय बेबो इसिबांनाखि साननो हाद्राय नङा आरो गावनि फैसाजों गावबो मा खालामजादों बेबो एसेबाबो थाल दंखायो होनदां मानो होनोब्ला नों